Tini hain hai sang tini sini thanchan mari bobagrani naharmani sini greater tripaland na nahari tini hain hai phaisa paka sini buku ati jomotia bo kharaksa ani yagra wasu tongnai bo kharaksa जनजाति मोर्चा BJP ni vice president tongnai phaijak bo tini bobagrani thanchano hamjagui ti prasaroni je naharmani greater tripaland no hamjagui tini bo sini tipra motha phai yak manju phaikya abon bagai जों tini particularly TWF Tipra Women Federation जों jotono khabor khubbai boro जों tini yachak sugo tai जों bono chini kaisa family bono nei जों khabai ke bono जों yachak suka abon bagai जों beleke hambai te khasa marugo tai jotono no जों saimono tebo sini tipra sarok je sini bukuk song sini tapuk song je sia nugia bujia tongai rok je greater tripaland no saimia bujia tongai rok boron song kobogo je thanchan mani thancha hga chasing joto kusu sini je sanman je abo mani manne abun bagar tini je nugui tong je sinai nungnai bujinai boro thanchan mani no hamjagui boboga thani phai tongo जों saimono bobogara sa hani mani o bobogara sa chini joto naman जोंनो रिमाननाय आबन बागन जों पालखाय जाप्रि थांसा हिमलायजा दिनरो चिनि जतो TWF नि अक्रार जतनरो आसुकजाक वर्मन पाइपलाय हामे मारु आरो बोनो सामु बटान तामन बिसिंतै चिनि बुकुसं दिनि चेन सिनि हायतो गाबन बागन बेलेके हामे हाय नहाय आं ताबो कयनै चिनि बुकु आति जतना पक्थायसा खायनि या यासना बको साब जतन फुंकाम तिप्रा स्टेनि बिसेस क्ले आनि बरोको थरगनो बलेखन खाकसांखा दिनि बुबग्रानि खरांति सामनि अबनो बलेखन आं खाफुरु कारण जों गोबां बसर रवै जों अबनो नांगौ होइतमनि अबनो सय खरांति सानाय जों बुबग्रानि मानखा आरो जों वानसुगो बरोक दखाने बाङै बलेखन गोबां गबरंखा बहाय बुबाग्रा डायनामिक लिडार नमानै आं बोनो खाफुरु जे चेनि बरोक दखारनि बागै ग्रेटर ट्रिपालैंड इ हमने आबो बलेखन नांगौ जों थानसांनि आङो के आबरनो खलायमिया आबनो नाहारिनो आं बहायनो दिनि वानसुखा आनि दखाराव बाय आंबो थानसाखै याफ्रै सेसेवानो गोबां मा जागाबो आनो बरम रोजाखा बीजेपी गभर्नमेंट बरम रयाङिया रोजाखा हायफानो नेशनल पार्टी दंयै गोबां जागानो ऑब्स्टेकल न बादा बिगनो थायो आनि दफानि खरांति सानानि जागाबो हानि बागै आं दिनि वानसुखा बुबाग्रानि जे जागाबो जेने हानि बुबाग्रा बसे जोंनो खरांति सावै बबाय थां मन गोबां मानो याजारै जोंनो तैदुलानि हिफायमानि आ जागाबो आं अबरक बसंनि अबरक दफानि बसंनि बसा हानि बागै आं दिनि बनि खरांनो यासागै आं फायखा बलेखन हम अच्छा निनो लग खराब बसक फायखा दिनिके आं बुबाग्रा बनो आं कोरिका आं साइसनो फायो तमानि हिके कोरोना नि कैसा डिजास्टर नि जोरा तब कैसा आइन नि कोबुतों गेदरिंग खलायनानै आबो कैसा प्रॉब्लम दङ हायनो बागै गोबां दङ आनि ग्लोबल फायनाय नै गोबां आं फन बाय कन्टेक्ट फायनाय दङ हायफानो जों ते कैसा जोरा नावै कैसा सु जागाव थाङै दा खमलम हाय कैसा हल फटो रगो थाङै जों जनरल सियान होनाय आंनि लोगो संदनो कौसा आनि बागै आं साइसन फायग्राखा गोबां बर'रनो खाफुर जागो गोबां बर'रनो नाहारै दङ चिनि दफानि बिरमान गोबां जागावनो बेलायखना होनाय खरांति सानानि नाम दङ जागाव जतनो खाखामै नाहारै दङ अच्छा लोग करक तो अनेक कक्सु चावा इलेक्शन संगे त मन बगी फाय इलेक्शन पाय तिपा मथा तब एडिसो अपन यागलो सि जॉइंट फाय बाय नि हम एक लोग करक कक्स हमने ते माने तम वान्स एडिसी हाफांनि सिगाङाव एमनेके हयतो आनि बुल बुजि बान फानखना नेशनल पार्टी बाय थांयाङा के सेंट्रल बाय गरुमाया अमाय क्लाय गोबां मा बर'रनो सालायो ते आनि साक बाय थांखां के आं हान के सब बुजि मारो हयतो बुल बुजा बुजिनखना
national party bai thangai central lo thangai kaisa sini demand rok no ganda aso bai samana hini wan sumani কিন্তু गोबां जायगायाव चिनि आं किसा सिगां साइबायगा चिनि बादा बिगनो थायो नेशनल पार्टी खायमाने बिसिटिखौ चिनि दफानि बाङै खरां स्राय स्रायके पिसामाया अबको कोबो अबन बाङै एडिसि इलेक्शन इस सिगाङाव गोबां बर' रगनो आनि कलिग्स रग दा दा बम मथाव थांनाय बर' हायनो सालसा 2018 नि विधानसभा बर' हायनो सामिल जातो बर' रग हायनो आनो साका मेडम मा हायकेलेंनि आइफोनो आवान सुका आने जतनो न ताफन से ग्रेटर ट्रिपुरा लैंड सोमोन्दे बर' क्लियर के सिसोके अबने बागै बर' न बर किसान हारि मातंखा बर' न एक साथ बुझि रवै तुबनानि बागै आं खालो गई सयसो गई तंखा अबने बागै न किसान लेर मा हायनि था aja nini sinamong kisa ani sinimo के तो आने फायम साइपेका जनजाति मोर्चा ऑल ट्रिपुरा जनजाति मोर्चा नि वाइस प्रेसिडेंट mong Ati Jamatia. ঠিকানা Kaya ke kaisa sinimo tongo Amen Commission ni member all Tripura Amen Commission member ani kami ke killa Yalokma ke hangaga siniko ke Yalokma ঠিক আছে district hanga gomati আচ্ছা